बिसायख'थि समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ जेरै खोथा होदोंमोन बेबादिनो बिटिसिआव जौगाथायनि खामानि मावलांबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि 32 नं बेरगाव बियाबाव गोबां जौगाथायनि मावबिथांखिफोरखौ मावफुंनो आरो लुफुंनो थाखाय बेखेवनानै खुन्थिया गायसननानै होदों टिसिएलसीसी चेयारमेन बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं बेरगाव बियाबनि बाब्रिघाट बाथौ थानसालि, बेरगाव बाथौ थानसालि, डिमाकुसि काली मन्दिर, सुक्लाय श्री कृष्ण प्रणामी मन्दिर गासै मोनब्रै कमिउनिटि टयलेट लुनो थाखाय खुन्थिया गायसननानै होयो। लोगोसे आथेरिघाट जंगल बस्ति हाबनाय लामाखौ बानायनो थाखायबो बेखेवनानै होयो। बेखेवनाय आरो खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो बेरगाव ब्लकनि आफादगिरि कुमुद कछारी, बेरगाव ब्लक लाइमोन बिपिएफनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे दोलोनि गोबां बिबानगिरिफोरा। बे समाव टिसिएलसीसी चेयारमेन बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि बिसायख'थि समाव जेरै खोथा होदोंमोन बेबादिनो जौगाथायनि खामानि मावलांबाय थागोन होनना। जोंनि बेरगाव समस्थियाव जाफोर जौगानायनि खामानि बेखौ जोङो जुरिजेनबाय आरो रायजोनो खोथा होनाय बायदि जोङो मावनो नाजादों। रायजोनो जोङो खोथा होदोंमोन जे लामा गैयैयाव लामा बनायना होनाय, लामा थाखानायाव जोङो सीसी ब्लक बानायना होनाय, मन्दिराव जोङो कमिउनिटि टयलेट होनाय बेबायदि खोथा होदोंमोन। बेबायदिनो दिनै बे बेरगाव समस्थियाव गोबां मावनो गोनां खामानि जायफोरा सेंसन जाबाय बेफोर खामानिफोरखौ जों दिनै आदारिला खालामदों। बेयाव रायजोनि अननाय हेफाजाब जों मोनदों। बेखायनो जों बुंनो हायो हाग्रामा महिलारि सारा खोथा होनाय बायदि जाफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथोन होबाय बेबायदिनो जोङो आगबारिलांदों। फैबाय थानाय समफोराव आरो माबायदि खामानि मावलांबाय थानो सानदों नोंथाङा? जिहेथु रायजो राजाया नोंथांखौ गोबां अनसायो। आङो आंनि गिबिसिन खामानिया बेनोमोन। दाबो आङो मन्दिरनि खामानियावनो जुगाजुग जानानै दङ आरो मन्दिरनि खामानिखौनो मावजेनग्रोदों जे मोनफ्रोमबो मन्दिरावहाय कमिउनिटि हल होनायनि खोथा आं हाग्रामा महिलारि सारखौबो बुंखाबाय आरो जोंहा एसे मिटिं एक्जिकिउटिभ काउन्सिलावबो बियो एप्रुभ जाबाय। बे मोनसे मडेल जागोन, मडेल कमिउनिटि जागोन। बिनि गेजेरजों जों रायजोनि गोसोखौ जेन गोजोन होनो हायो आरो बे मडेल कमिउनिटिया जे बाथौ मन्दिरानो होन, मस्जिदानो होन, गिर्जानि मोनसे कमिउनिटियानो होन बेखौ जोङो मडेल बानायगोन होननानै जोङो रायजोनि खोथा होदों। मैं কৈছো যে আমার মন্দির বিলাকৰ কাৰণে আমি কমিউনিটি মডেল কমিউনিটি আমি প্ৰপ'জ কৰিছিলোঁ ছাৰৰ তাত। এই মডেল কমিউনিটি অলৰেডি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে এইটো অনলি ভেৰগাঁৱৰ মাত্ৰ নবনাওঁ, গোটেই বিটিচিত আমি এটা মডেল কমিউনিটি বনাম বুলি তেখেতে এচি মিটিঙত এপ্ৰুভ কৰিছে আৰু এই মৰ্মে নেক্সট ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত নিশ্চয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে মডেল কমিউনিটিৰ কাৰণে স্কিম পঠাব থাকিব আৰু হ'ব আৰু যিখিনি ডেভেলপমেণ্টৰ কাম আমি কৰি থাকিম।